गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय। गुवाहाटी नोगोरमायाव हिन्जाव मानसिफोरा रुम भारा लानानै थायोब्ला सांग्रां जानाया गाहाम। गुवाहाटी नोगोरमायाव जोंनि बर' आइजोफोराबो रुम भारा लानानै थायोब्ला साबधान जानाया गाहाम। साबधान नङाब्ला गिदिर हाखराव गोलैनो हागौ। मानोना गुवाहाटीनि मोनसे रुम भारा न'आव सासे सिख्लानि गोथै सह मोननाय जादों। शिबसागर जिल्लानि बसमिता बरगहाय मुंनि सासे सिख्लानि गोथै देहाखौ बोखांनो हायो गंसे भारा न'आव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बसमिता बरगहाया गुवाहाटी नोगोरमानि गंसे इउनिसेक्स सलुनाव फोरोंथाय लागासिनो दंमोन। लोगोसेनो नखरनि सुबुंफोरा बसमिता बरगहायनि हरखाब थैनाय जाथायखौ लानानै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आरो नखरनि सुबुंफोरा बसमिता बरगहायनि गोसो थोनाय राहुल आलीखौ बुथारदों होनना सन्देह खालामदों। बेजों लोगोसेनो पुलिस बिफाना संदाननायनि गेजेरजों बसमिता आरो राहुल आली सानैनि गेजेराव गोसोथोलायनायनि बेले बेजे जाथायखौ लानानैनो राहुल आलीखौ बुथारनाय जाथायखौ खालामदों होनना सन्देह खालामदों। बेनिखायनो जोंनि बर' आइजोफोराबो गुबुन जाथिनि हौवाफोरनिफ्राय सांग्रां जानाया गाहाम। गसाइगाव पुलिसआ श्रीरामपुर गेटआव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव मोनसे स्रोत सुलुंनि बेथाजों सनदांनानै गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार दैकानि दैदेननायाव आरो सिमल दापुर पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रयनि हेफाजाबाव गोबां बिबांनि गान्जाफोरजों लोगोसे सासे सुबुंखौबो हमनो हायो। सिखाव फालांगिफोरा गुवाहाटीनिफ्राय गान्जाखौ सोनाब फारसे लांबाय थानाय समावनो थांनाय हरनि समाव PB06AT7707 गंसे गारिनिफ्राय श्रीरामपुराव गोबां बिबांनि गान्जाखौ पुलिस बिबानगिरिफोरा हमनो हायो। हमनो मोननाय गान्जानि अजना 313 किल'ग्राम होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे आइजोनि गिदिर जाफुंसारनाय। बाक्सा जिल्ला राङापारा गामिनि निजोमस्रि ब्रह्मआ पिएचडि डिग्रीखौ लानो हानानै जाफुंसार जानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि खामारदैसा राङापारा गामिनि बिन'द ब्रह्म आरो भारती ब्रह्मनि फिसाजो निजोमस्रि ब्रह्मआ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय प्रफेसार भुपेन नार्जारिनि नोजोरथियाव कम्पेरेटिभ स्टाडि अफ बड' एन्ड हाजं रिलिजियन्स फेस्टिभेल आयदायाव पिएचडि डिग्रीखौ लानो हानायाव जाफुंसार जानो हादों। डुरान्ड काप गेलेनाय नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल ट्रफी डुरान्ड काप गेलेनाया फैगौ 30 जुलाइआव क'क्राझार साइ स्टेडियामाव जागायगोन। मख'नो गोनांदि बे डुरान्ड काप जोलुर बादायलायनाया उरिष्यानि जामशेदपुराव, मेघालयनि शिलंआव, सोनाब बंगनि कलकातायाव आरो आसामनि क'क्राझाराव बे मोनब्रै जायगायाव बादायलायनाया जागोन।